बावैसो जों गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायदों जेरावहाय 9.3 नि माबा बायदियै जोंहा मा होनो क्लज बायदियै जोंहा पारामिलिटारि आर्मि बायदिसिनायाव सोनो हानायनि मोनसे बेबस्था जोंनो होदों। किन्तु जोंनि जाय एक्स एनडिबिफोर दङ, एक्स एबसु वर्कारफोर दङ, थांनाय 35 बोसोर रिभलुसन खालामनानै बैसोआ बारायलांनाय, बिसोरथ' दिनैनि दिनाव पारामिलिटारि आर्मियाव खारनानै मोना। बिनिखायनो जोङो बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स मुङै जोंनियावहाय प्राय 2000सो पस्ट क्रिएट खालामनानै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो थोंजोङै बर'नि धन सम्पतिखौनो बर'फोरनि हाग्रा बंग्राखौनो रैखाथि होनानै जोंनि सम्पतिखौ जोङो जोंनि रांखान्थि बिथिंखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय थांखि लादों। गतिके जों जोंनि खामानिखौ मावलांगोन। 17 बोसोराव जा मावलांदों बेनि बेरेखायै जों 17 मासावनो बहुत खामानि मावनानै देखायबाय। जोंनियाव गोबां फोरमान दङ। बर्तमानाव समष्टि हिसाबै रायजो राजाफोरनि जौगानायनि माबायदि खामानि मावनानै दङ? साफ्रोमबोनि न'खरनि बालागुदुंखौ जोङो दै लुस सावनानै फिसिनाया गोरलै खोथा नङा। गतिके समाजाव जा खामानि मावनांगौ बेखौ जों मावखागोन। किन्तु बेक्ति हिसाबै सोरखौबा सुफुंनो हागोन होननानै आं मिजिं खालामा। 17 बोसोराव बिपिएफआ हायाखै आरो 17 मासाव जों हाखायाबो। मानोना जोंनि थांखिया जादों जों समाजखौ जौगाहोनाय। ग्रेजुवेलि पेरेलेलि जों समानै थांनांगोन। बेनिखायनो गामि जौगाहोनाय, समाज जौगाहोनाय, बहाबा मन्दिर, बहाबा गिर्जा, बहाबा मस्जिदफोरखौ जोङो जौगाहोनायजों लोगोसे जोङो मोजां आबहावा सृष्टि खालामनानै जोंनि बर'फ्रा जिखि धोरोमानो जायाथों, ख्रिस्टियान, सतसंगि, ब्रह्म, बाथौ, जिखि धोरोमानो जायाथों बा कृष्ण गुरुआनो जायाथों मानो, जोंनि जा बिमा बिफाफ्रा जि धोरोमाव दङ, बे धोरोमाव थानाय जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गथ'फोरनो दिनै मोजां माने मा होनो समाजारि बा धोरोमारि जा बिथिंजों फोरोंनांगौ सोलोंथाइ, बेखौ जों होनो हायाखै। मोनसे खोन्थाया बे पलिटिकेल इसु आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनो नागिराखै। जोंनि समस्याया खोब गोख्रैनो समाधान जानो थांगासिनो दङ। किन्तु दल दामनानै जोंनि जा मोननांगौ फिथाइ, बे फिथाइखौ आं माने मा होनो खांखमा सोबनाय मोनसे बेसादफोर बायदि खालामनो नागिराखै बा गान्दि सोबनाय माइ बायदि खालामनो नागिराखै। गतिके जोंना माइआ ओंखारगासिनो दङ, जोङो हानायनि लामायाव फैगासिनो दङ। सम जानायजों लोगोसे बे फैगोन। साननो हागौ मानसिफ्रा दा बिपिएफआ मोनसे माने नंखाय बानसावनानै बर' हिसाबै जों बर'नि बाथ्राखौ साननांगौ होनफ्लानानै, किन्तु बर'नि मुं लायै लायै समस्त बर'खौ, बर'नि जा राजखान्थियारि सिनस्रि, रांखान्थियारि सिनस्रि, जोंनि जा समाजारि सिनस्रि, धोरोमारि सिनस्रिखौ बिथांमोना बुफायनानै दोनखाबाय। आरो दा जा एसे एनै जोङो मोजाङै गसंथानो हायाब्लाबो थांनानै दङ, बेफोरखौबो बुफायसिननानै बिथांमोना फोजोबस्रांनायनि थांखि लादों। एनडिबिनि केसआ अलरेडि अनगयिं प्रसेसआव दङ। माखासे मानसिफोरनि केसआ दा गोदान फैगासिनो दङ। बेवहाय एसे एनै बिटिआरनि बाहेरनि मानसिफोरखौ एसे केसखौ लानानै दावराव दावसि जानायखौ जोङो मोनफैदों। किन्तु बेखौ जोङो चिफ मिनिस्टारजोंबो रायज्लायदों आरो बावैसोनो जों मोनसे फाइनाल डिसकासन दङ गभर्नमेन्ट अफ आसामजों। बे फाइनाल डिसकासननि थ्रुयैदि जेलाव थानायानो जा बा जोंनि दिनैनि जा मा होनो केस उइथड्र खालामनांगौनियानो जा, गासिबो मोनसे सेटल जानायनि लामायाव फैगासिनो दं।